होआ आंनि होन बोखाना हरबानो जायोना बोखाना हरनि होला बोखानानै जानो नागिरदों गावबो नों रोङो बिदिखौ बेखौ सोबनायखौ बोखायाखै आं बे साबा जाबाय हा बेयो साबा जाबाय बेखौ बोखानासो हरगोन आं न'आव बेखौ सोब्बाय थागोन ना बेयो बोखालायनो आरो आं बोखानो एसेल' हरनायनि दाय जाबाय मोनजागोन ना र' हरगोन लासै लासै जा एसेल' फसायलायबावालै बेबो जाना मानो जाखो बेखौलाय गोथावना सोबनायानो जायो